हेल' लोगोफोर आं आंनि डेमारसिन नोंथांखौ गासिबो बरायनाय थाबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय थारमाने आं आंनि न'आव चारिय'फाले सक बेरा होदों नोंथांमोना नायलांनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर थारमाने आं दा नै चारिय'फाले बेरा होबाय नैबे बेराया थारमाने नैबे न' गोदान लुनो नागिरदों बे न' गोदान लुनो नागिरदों माने हा खोनाया बे गाहायाव जुद्रुबोजोबो हाया बिनि थाखायनो आं नैबे बाख्लाखौ दै बेरा गुदियाव होथेदों बिनि थाखायनो गोरा जानायनि नैबे बाख्लाखौ फुरा डाबल खुन्थिया होनानै होथेना दोनबाय जाहाथे माने हाया अखा हाबाबो जुद्रुनानै फैया बे बाख्लायावनो थाबथायो आरो लोगोसे आं चारिय'फाले नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय चारिय'फाले बेरा होजोब्बाय आङो बे औवानि बेरायानो जाहैबाय र'नि नेपालिफोरनि मोसौआ ओरैबायदि डिस्टार्ब होयो सान हर उफुद्रुक आरो बिनि थाखायनो उफाय गैयिनि आं औवा बेराखौ होनांबाय बिदिबा नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम हाया एबाराव थाबथाजोबसिगोन ना बेयाव थिं होनोसै ओरै सिंथिंजाय बिराद मोजां खामानि होबायलै बाख्लाया बायना दोननाया अमा गन्द्रा बानायनो होनना बायनाया मानसि गन्द्रानिसो जाहैबाय बाख्लाया औ एबारसो साफा नुलायलायबाय बेरा होखांनानैसो हायानो खावसे थांबाय मोसौनि थाखायनो मोसौ उफुद्रुकनि थाखायनो चारिय'फाले बेरा होजोबनांबाय बे बेराखौ होआबानो ओरैबायदि उफुद्रुक न'नि सक बेरा चारिय'फाले होजोब्बाय कमप्लिट चारिय'फाले होजोब्बाय बेरा
न'नि सेर सेर साइडआवथ' गासिबो हाग्राबारि औवासुं बागान चारिय'फाले नै हाग्राबारि बागानजोब साल बागान आंना न'आ बेनो आं बे न'आवनो थायो नोंथांमोना नायनो हागोन आंनि न'खौ चारिय'फाले औवा सिं सिङाव हाग्रा गेजेराव नै आंना न'आ थिं सायाव औवा बिलाइ बुंफबनाय